गोसोआ मानोबा गेजेना आंनि हायनारि महरा समायगोन माबोला नोंनि अननाय रावजों नोंनि गोजोन फावजों नोंनि अननाय रावजों नोंनि गोजोन फावजों फागुननि मैगुर बाराव बोदोर बावलि गोसोखौ नों बुरखायफैना हाफां नों बेयाव रोनावबायसो थादोंना हो सुर गैया ताल गैया बिथिंजाय नारजि बिदाङा हाफां बेमार जादों हाफां हाफां बेमार जालायबाय बेहा पाक्का जौ लोंलायबाय आरो बियो जौ लोंबासो बेहा हाफां बेमार जायो फेसबुकआव जि भाइरेल जाखाबाय हाफां बेमारा खालि हाफां हाफांल' नुबाय थायो सिख्ला सानै नुदों आं फेसबुकआव होनाय बेखौनो मानसिफ्रा शेयार खालामलायसोदो हाफां हाफां होनना गाबख्राबबाय थायो जौ लोंबाथाय बेहा खालि हाफांखौल' नुथारसै नामा जेरावबो नारजि बिदांखौ फन खालामनि आं फन बैथिखा मा जाबावगोन दे दंखाव सन्थलानो फन हरलाय सन्थलानो हेलौ ओइ सन्थला बहा दं नोंसोरो बादुला बादुलि सकआव र' थांगासिनो दं आङो ओइ दंबाव बादुला बादुलि सकआव दङनो बिसोरो थ' थांनि आंखौसो नांगौ जालायबाय दा साला दा आंखौ हाफां नुलायगोन बे नारजि बिदाङा है थांनो बायोलां ना दंफाव अमा जागोन आं अमा थौ माथो होनबावनो आरो थौ होमबालाय अमा राजा नों आंखौ गावनो हाबा खालामना लाबोनानै गावनो होखादोंना नोंखौ देखायनासो गारगोन आं नोंखौ सानसे सोगाबनासो गारगोन आं र' ओंखारलांसै आं बे न'निफ्राय मोजाङानो जाबाय होखारनाया बोरैबा आं हारसिं दोनखारलांनाय मोनब्ला श्यामलालजों मानसिफ्रा आंखौसो गाज्रि होनगौमोन दाथ' अमा राजानो आंखौ होखारखाबाय जेबो नंला दे मोजाङानो जाबाय होखारनायाबो थांनोसै आं बे न'निफ्राय आगानबो होफैला आं बे न'आव आसोल सिखारनो हाला नामाब्रा नोंलाय मिन्थियालै माबा बाराव उरायनायसो मोनजोबलाबायबाय थाबाय गावखौनो माबा थुलाफोरबायदि रेजें मोनबायलै सन्थला मोजां मोनदों नङा होमबा गोसोखौ जौ लोंबा बिदिनो मोनो बोरो ओमफ्राय आंना हाफां सनाया गोरबो खनायाव सोर दं हाफाङाल' दं मोजांबाबो गाज्रिबाबो रानथेंबाबो लोदोबाबो हाफाङा आंनिल' सिखारदो थांनोसैथ' न'आव आंनो हाफां नांगौ हाफां बोरो हाफाङा मानो आंखौ लांफैयाखै बे दाबो हांग्रिमोनदि थफ्ला थफ्लि लानानै बहा थांनो नागिरदोंलै ओइ किधर जायगा हा हांग्रिमोनदि किधर आंनि गोसो नोंनोलाय मानो नांगौ आं जेरावखि थाङा इरादाखौ बारा मोजां नुवाखै आं नोंनिखौ दारे जामावदोंसो दोनखारलांनो थाङाखैथ' नों आंनि गोसो आं जेरावखि थाङा नोंलाय सोर आंनि लामायाव हेंथा होनो आं नोंनि मोजां सानग्राब्रा बलेथ' शुभ चिन्तक मिन्थिबाय हाफां सना फैबायना नों आं हाफां नङाहाय है नारजि बिदांनो हाफां होननानै खिन्थानि र' नङाबा हांग्रिमोनदिया दारि जामावसो खारखुमानो हानाय नारजि बिदां हनै हाफाङा खारनो नागिरदों आइया मा खमि आंनि अननायाव हाफां नोंनो मा नांगौ आं गासैखौबो होजोबो नोंहा मा दुखु जादों हाफां बेलेगजों थांनो हो आं थानायाव आं नोंखौ बेबायदि हगार हरनो हाया आंनि बिखानिफ्राय आं नोंखौ मालाबाबो गोजान खालामनो हाया हाफां माइथि जुमाय फाग्लाहाय बेलाय हाफां आंखौ बिदि होननो हामो नामा आं जौखौनो लोङा फै न'आव दोनलांनि आं नोंखौ आं न'आव थाङा होननानैनो आं न'निफ्राय ओंखारबोदों आरो नों आंखौ दोनलांनो ओंखारदों नाङा आंनो नोंनि दोनलांनायखौ नों न'निफ्रायसो खारखुमाबो माथो एबारा हले नोंखौ आं हगार हरालै लामाया ओइ हाफां मानो बिदिब्रा नोङो नारजिदा हमलै इखौ नङाबा गानासो खारसिगोन बियो नोंसोर लाजिया ना आंखौ बेबायदि हमजानो लामा गेजेराव लाजिया सासे मानसिखौ फोथांना लाखिनायाव मानो लाजिनायलै नों दारि जामावजों खारलांगोन गाबोनो नोंखौ बुथारगोन सोरहा लस जागोन जोंहासो बर' हिनजावसासो बुथारनाय जागोन ओंखायनो हगार हरा नोंखौ हगार हरा ओइ हाफां सना मानो बिदि नों जुमनो फाग्ला साला आंखौ गालायदोंना नों लामाया माथो खारबायसोलै बे हाफाङा रलै हाफां मानसि लाजिथाराहाय बिसोरलै मानो आंखौ बिदि हमथाबाय थादों हाफां सना नों मानो आंखौ गारना खारनो नागिरदों आं हाफां नङा होनबायना नाजुबदां हाफां सानै साथाम हाफां हाफां बाला आंखौबो हाफां नुफालायबाय दा
नाजिबदां हांग्रिमोनदिखौलाय मानो हमबाय थादों हेगार बिदि नों हा जुमाय लोंबा मानो बेबायदि नोङो खालि हाफांल' नुबाय थायो मानो हा थौ न'आव दोनहैनोसै आं नोंखौ नों आरो आं आरो नों जिउआ जोंनि मोनसे लारा लारा जों सासे ना हापां नों थौ माबार हाफां नोंना बयफ्रेन्डआ जि जुमाय फाग्लाखाय गारदो आयु गन्थ'आनो थबस' जोबायहाय बालदुमफाव नाजिबदां दिनै जुमाय फाग्ला होनजालायबाय लासिंसिंनो जुमायखौनो लोंबानो हाफां बेमार जायो लोंनो होनांलाहाय बेखौ लाना थांदो न'आव दोनहैदो बेखौ ओइ बहालै हा हांग्रिमोनदि आंखौ गारना बहा ओइ सन्द्रा नोंहालाय मानो बेखौ हमथाना लाबाय थादों आं न'आव थांनो नागिरनायखौनो बेबायदि आंखौ हमथाबाय थादों बियो अमा राजाया आंखौ होखारबाय बेनिखायनो आं न'आव थांनो नागिरनायखौनो आंखौ हमथाना लाखिबाय थादों नै सन्थलाया ओइ सन्थ्रा थांनो होनो हाया नामा मानो हमथाना लाखिदों नों बेबायदि दारि जामावसो खारख'नो नागिरदोंलै इयो सोर दारि जामाव बेलाय बांगाल बोरायजोंलै बेजोंसो लाइन मारिबाय थायो इयो नङा गाराखौनो माखौ एरनानै होदों नङा बियो ओरैनो नंखाय खोथासो बुंदों सन्थलाया सन्थला जल्दी हेगार होनदोंना हेगारना होबाय आंनि मेगननि नोजोरा नोंनावनो थाबाय थागोन मिथिबाय हांग्रिमोनदि अमा राजायाबो मानो बेबायदि हाबा खालामनो लाबबा लाबोनानै मानो होखारनांगौ जाखो बेलाय न'आवसो थांगोनहाय दुमफाव अमा राजाजों होखारजानानै आंलाय बहाथो थांबावनो बेनिखायनो आं न'आवसो थांनो नागिरदों बेखौनो सन्थलाया हनै आंखौ खारस'नहैनो नागिरदों होननानै हमथागासिनो आइ सन्थला एसेबां गिदोंबा थां नोङो हांग्रिमोनदिखौ दोनना फैदो न'सिम दोनना फैनोसै आं थौ साला जाबावगोन मानसिफोरजों खायसे हाबा जानानैबो सुख गैया खायसे रिलेसनशिपआवबाबो हेपि नङा खायसे गार्लफ्रेन्ड मोनैनि दुखु खायसे बयफ्रेन्ड मोनैनि दुखु आरो दुमफाव नोंहाबो लोदो होननानै बासिजायो बयजोंबो मालाय दुमफाव मालायनि आड्डा मारिनाय जायगायाव मा मोनफिनदोंलै नों बावदोंसो नों फैसा होननानै दोनखानाया नङा होनलाय दुमफाव नोंजों नांलायनो फैयाखै आं खर' गुदुं जानायफोरखौ गुसु खालामनोसो फैदों आं अमा राजा हिन्जावखौ होखारखांनायनि उनावबो सान्थि मोनाखै नामा नोंहा गोसोआ थोआखै नोंहा मा दुमफाव मालायनि न'आव मा जादों मा जायाखै बेफोरखौसो सुलाद लाबाय थायो नामा हा दालालि जानायदों नों दालालि हिन्जाव सालाखि जानायदों नों हा जाव जाथिनफोरा नंमारगौसो मालायनि न'आव मा जादों मा जाया मालाय न'आव खोमा फारसे थुनानै दोनबोखायो माने इन्जुराव सोर मा जादों मा जाया बेफोरखौ खबर लानो ओइ अमा राजा मोसौ दामब्रा नोंनि हिन्जाव हांग्रिमोनदिखौ दासो लोगो मोनदों माथो दासो थफ्ला थफ्लि लानानै न'आव ओंखारलांबाय हा आंलाय बेखौ ओरैनोसो होनदोंमोन थांमारबायसो होनबायो साननैसो न'आव थांना थाहैथ'दो र' गावनो खारबोफिनगोन बे मालायनि गोसोआव दुखु मोननाय दुखु मोनै जेबो मिथिथाराना नों अमा राजा हा जेरै सेंग्रा बेबायदिनो दाबो बेबायदिनो मानो नों ओइ बारा आइ बायदि फाखन मारिबाय थाना लियाव बुरिफोरबायदि लेब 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 बे जोंनि हांग्रिमोनदि आरो आंनिसो नों गेजेराव मानो हाखौ नायदों हा मानो हाखौ नायदों आं दाउला राजा बयनिबो खाजा दाउला राजा खासि खालामजानो फैदों नामा मालाय अमा राजा गावा खासि खालामजाखांनायखाय मालायखौ बिदि सानदों नै बे दाउला राजाखौ खासि खालामनो सोर फैथोंलाय खाथियाव अबेनो एसेबां दादागिरिलाय बे दाउला राजाखौ इन्ट्र' होलायनानै दरखार गैया सिनायथि होनो दरखार गैला मिथिबाय नामानो जथेस्थ'खा नामानो आंना दाउला राजा बयनिबो खाजा आं थासान्दियाव हा आंनावल' राजा नामा थानो समायो नों दाउलाल' ला नों दाउला बिराद समायगोन नोंखौ दाउलाल' लाबा मिथिबाय दाउलाजों लोगोसे राजाखौ दालाफा नैबे अमा राजाजोंसो समायो जेरै नों होनोल' समाय नोङो अमा राजाखौ नोंजोंसो समाया मिथिबाय नोंलाय नों नंनाय नङि कटेट कुकु होनो बिराद मोजां मोनना लादों गावखौनो आयु लाजिलाबो नामखौ लानानैनो गावबागावखौ हिर' सानग्रा राजा थादेरबा कि नोंसोर हिर' नामा हो दाउला अमा नामफोराबो खोनानो मोनदों नों दुमफाव बयजोंबो अनजाथावनो दिनै नोंखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय नाइस टु मिट इउ दुमफाव बयजोंबो अनजाथाव बेनि खुसियावनो मोनसे मेथाइ खननानै होनोसै आं नोंनो सना दादेनो ना मानाय नोंनि खर'आ हिरा लुदेरनो ना मानाय नोंनि सोलेरा बाख्नायनाय जादोंना बासिनाय जादों बेलाय मालाय सानै रायलायनो खुनायाव बेबायदि गेजेराव मानो हाबख'ना होदों हा आं नोंजों रायलायदों आरो दाउला साला मा दाउला होनलाबायोब्रा राजा होनफा राजा दाउलाल' होनबा गाज्रि खोनायो बबे लामाजों फैदोंमोन बे लामाजों थांफिन साला एसे दिनै आंहा टाइमबो गैया नोंसोरबायदि इउसलेस फिल'फोरजों रायलायनो आंहा सिख्ला गंफैनांगौ सिख्ला अमा राजा दाउला राजा माथो नोंनिसो बिफा ओंखारबाय दुमफाव नों नायबायल' था नैबे अमा राजा थासान्दियाव दाउला राजाखौ जायगा होनो हा दाउलानि खुंगुरखौ फुजुबाबा आं नामाबो अमा राजा नङा मिथिबाय मा खालामो खालामलायबाय था जायखिजाया हांग्रिमोनदिया खारनानै दं लायनानै फैदो नों न'निफ्राय मिथिबाय थाथ'दो र' साननैसो
हांग्रेमोनदि अमा राजाया होखारमारदोंना नोंखौ मा खुसि मोनदों नामा हा सन्थला आं नोंनि दुखुखौ नायनानै थानो हायालै जाम्बि बेखौनो नों बुजिया गोसो गोरबोजों सिरि सिरि अनखुमा हरबाय थायोब्रा आङो गोजानाव थानानैबाबो नोंखौ दा बे सन्थलाजों बेबायदि रायलायबाय थाबा श्यामलालखौ आं बोरै लोगो हमनोहाय र' माबा मोनसे आइडिया लगायनांसिगोन ओइ आं हासुनो ओंखारदोंहाय मिथिबाय नों थौग्रो ओइ जेबो नङा हासु दे मानो थौग्लायनांगौ जाखो आंलाय लाजियाबो मालाय हिनजाव हासुनायखौ नों नायनोसै नामा ओइ नायाब्रा मानो हासुनायखौ नायनांगौ जाखोब्रा आं नेगोन ना नोंखौ बेयाव थानानैनो ओइ जल्दि थांग्रो नों मिथिबायना आं हासुनो ओंखारसोबाय ओइ आं नोंनि हासुनायखौ नायालै जायखिया नोङो हासुल'ना नोङो आं नायाना नायाबो होननानै बुङो खाथियावबो थानो नागिरो मा होननाय जादोंहाय थां बै अन्थाइजों जे थां बेयावनो हासु माने थफ्ला थफ्लिफोरा नायथ' र' श्यामलानो फन हरनि आं बे सन्थलाजों जेबो जामारनाय नंलाहाय हाय मानसियालाय हासुदोंना हासुवाखैब्रा मा हासुनायनि साउन्डबो खोनायाखैलै हेलो श्यामलाल जी आप किधर हैं ना रोस्ता में और मेरे साथ एक मच्छर भी है सन्थला हमको अकेला कहीं भी नहीं जाने नहीं दे रहा है तुम किधर है वो सन्थला के साथ फाइटिंग करके हमको लेके जाओ ना फिल्मी की तरह मालाय हासुनाया एसे गोबाव माला हासुनायखौबो नायफैयो लाजियाबो नों हासुदो आरो माथो आं खोनायाखैबो हा मा गुल खिलायदों नों बे अन्थाइ सायाव थानानै आयु मा एसे गाज्रि बेलाय हासुनाय सोदोबखौबो नांगौ लाजियाबो माथो नोंजों माथिखलाय दारि जामावनोसो फन हराखैथ' दारि जामावखौ नोंसो गोसोथाबाय नामा खालि दारि जामाव आंलाय बोरैबाफोर नोंखौसो